दिनैहाय 14 नं चिरांदुवार समष्टिनि सिङाव थानाय खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव थानाय जोंहा खरफागुरि उदांस्रि क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव जे जोंहा बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर'नि मोनसे बिथांखि ग्रीन बड'लेण्ड मिशन बे मिशननि गेजेरजों बिथांमोना दिनै दंफां गायनायनि हाबाफारि बिथांमोना लादों आरो बे दंफां गायनाय हाबाफारियाव जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै बाहाय जोङो बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोनदों। आं गिबियाव जोंनि खरफागुरि उदांस्रि क्लाब काम लाइब्रेरिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बिथांमोननि गासै दैदेनगिरिफोरनिसिम आं साबायखर जासिदों आरो जोंहा गामिनि बाहाय गोबां रायजो राजाया लोब बाहागो लाफैनानै बे दंफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोंनि इउपिपिएलनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिगोन। जोंहा दिनैहाय खोब बाख्नायनो गोनां जे जोंनि बिटिआरनि चिफ जोंहा मानव गेदेर प्रमद बर'आ मोनसे बिथांखि लानानै सारा जोंनि बिटिआरआव जे जोंनि मोनफ्रोमबो रेजिस्टार जानाय क्लाबफोरनो दिनै बेबायदि दंफां गायनाय बेबायदि हाबाफारि लादों। जोंनि 14 नं चिरांदुवार समष्टियावबो दाख्लै बावैसो जोंहा 10टा रेजिस्टार क्लाबफोरनो बेबायदि दंफां राननायनि जे हाबाफारि बेखौ जों खालामखांबाय। बिनि उनावहाय दिनैहाय खरफागुरि उदांस्रि क्लाब काम लाइब्रेरिया दिनै बेबायदि दंफां गायनायाव जोङो बाहागो लाफैनो हादों। आं आसा खालामदों आरो इयुनाव जोङो जोंनि नैबे दंफां गायनायखौ जोङो जाहाथे मोजाङैनो जोथोन लाखिनांगोन आरो जों बेखौ मोजाङैनो फेदेरनांगोन आरो इयुनाव जोंनि मिथिंगाजों आरो जोंनि मानसिजों जेरैबायदि गोथौ सोमोन्दो बे सोमोन्दोखौ निसय जों लाखिनांगोन आरो जों आसा खालामो दिनैहाय जोंनि ओनसोलावबो बेबायदि मिथिंगाया जोबस्रांनो लानायनि लोगो लोगोनो जोंनि गेजेराव गोबां बेबायदि मोनसे दुंखावनाय थासारि बेखौ जोङो मोनगासिनो दङ। दा बिनिफ्राय बारग'नो थाखाय जों जेब्लाबो बे दंफांखौ जोङो जोथोन लाखिनांगोन आरो जों बेखौ फेहेरनांगोन। इयुनाव बे दंफाङा जाहाथे जोंनिनो सम्पति जानानै थायो आरो बेखौ जोङो इयुनाव मोजां खामानियाव बाहायनानै जोङो रांखान्थि आरजिनायावबो बेखौ जोङो निसय मोननो हागोन। दा बेनिखायनो आं बे हाबाफारिखौ बिटिआर सरकारा लानायनि थाखाय जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिआरखौ ग्रिन बिटिआर सोमखोर बिटिआर गोथां बिटिआर दानायनि थाखाय बा समायना बिटिआर गोहोगोरा बिटिआर आरो जौगाखां बिटिआर दानायनि थाखाय बेफोर मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जों बेखौ मोजाङैनो दैदेनलांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। हासार आरो बेरा होनो थाखाय जोङो नेट हरफादों। दा बेनि थाखाय आं गिबियावनो बिटिआर सरकार आरो ग्रिन बड'लेण्ड मिशन बिसोरनिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिहरदों। मानो होनबा दिनैहाय जोंनि नैबे ओनसोलखौ जेनाखि समायना थासारियाव जोङो लाबोनांगौब्ला जोङो माखासे बिफांखौबो गायनांगौ जायो आरो बिफां गायनायनि गेजेरजोंनो जोंनि जेनाखि बारहावा बे बारहावाया दिनै मोजां मोनसे जोङो बेखौ मोननो हायो। बेनि थाखायनो दिनै जे सरकारा लानाय जे थांखि बे थांखिखौ जोङो जाफुंसार होनो जोङो नाजागोन आरो दिनैहाय बे सरकारनि आरो जोंनि नैबे थांखियानो जोंनि नैबे बड'लेण्ड ओनसोलखौ समायना खालामनायनि मोनसे थांखि। दा बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेजों लोगोसेनो जोंनि रायजो राजाफ्राबो दिनैहाय खोब मोजाङैनो ओंखारदों आरो ओंखारनानै बे बिफां गायनायखौ जाफुंसार होनायाव मदद होदों। दा बेनि थाखायबो आङो रायजो राजानिसिमबो आं साबायखर जासिदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि जेनाखि 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिथां मानव गेदेर आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथाङाबो दिनैहाय बिफांखौ गायजेनदों आरो बे गायजेननायनि उननिफ्रायनो जोंनि रायजो राजायाबो दिनैहाय गायदों। दा बिथाङाबो जोंनि नैबे गेजेराव नुजाफैनानै जेनाखि हाबाफारिखौ मदद खालामफैबाय। दा बेनि थाखाय आं बिथांखौबो साबायखर जासिबाय। बेजों लोगोसे इउपिपिएलनि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोन जोङो नुजाफैदों बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासिदों। दायो आङो गोलाव बुंनो सानाखिसै आं बेखिनिखौनो बुंबाय। जोबथारनायाव जेनाखि ग्रिन बड'लेण्ड मिशन बेनिसिम आङो क्लाबनि जानानै उदांस्रि क्लाबनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर जासिनानै आंनि जेनाखि